नों फैफिनदो बड'फा, हे जोंनि फुजिनां बड'फा, नोंलाय बहाथो दं? सोरगोआव ना बबावबा? आय' बड'फा, नों जेरावखि थायाथों, नों नुहुरदोंना एबा नायहरदोंना? नों रुंसारि जालांनाय उननि आथिखाल बर'नि आलायजाब्रे थासारिखौ? गैलिया, गैथारलिया। बै नों थानाय समनि खौसेथि दिनै बर' फिसाफोरा मोनसा मोनसि दानलाय सुलाय, गावस्रा गावस्रि, खायसेया गाव सार्थ आरो माखासेया गोरोन्थि मोन्दांथिनि थाखाय हाबाब जानांगौ। बेखायनो नोंनि गेरेमसा बर' माहारि दानायनि गोथार सिमां दिनैबो मोगथांनि गोजानाव। नोंनि हाबिलाफ्राबो जाफुङाखै। दिनैबो बर' फिसाफ्रा ओंखामनि रसा नांना थानाङो। दखरसे न' बोथिनि थाखाय आनि थानि जाबायनांदों। गावनि न' बोथियावनो दिनै बेजों गाबोन बैजों न' बां सावग्लुंजादों, होख्रांजादों, फोथैजानांदों। सानफा एफा गोदोलांगासिनो रावाव, हारिमुआव, धोरोम समाजखान्थियाव। बेखायनो जों खुथारै आखाइ खबजोबदों। नों फैफिनदो बड'फा, दुखारु बर' बिमानि गोरबोआव बुहुमनि बर'फोरखौ खौसेथिनि दौलेङाव खाजाबफिननो। नोंनि एबा बर'नि सुदेम सिमांखौ मोगथांनि आबिर गाहो होफैदो।